Hello guys, welcome back my YouTube channel. आं नोंथांमोननो दायो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय नै बिथांनि मेरिज दङ मेरिज। नै सेंग्राफ्रा खामानि मावदों आरोना। खामानियानो जाहैबाय नै बिखौ नुनाय। दायो ओंखाम जाखांनानै दसे रेस्ट खालामदों आरो बिराद बिजिथार मबाइल गेम नै लोगोफोर नेक्स्टआव बिनिखौ मोनजागोन माबायदि नुदों बिथांखौ मेरिज जागोनखाय बिराद खुसिथार आरोना बिथाङा। नोंथांमोना उनाव नेनानै थाबावदो बिथांनि जुलिखौ नायनो। एसेनोसै दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। बाय बाय।